हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बराय हरलायबाय ओमफ्राय नै मादैया थिम्फु BMW लालायनानै एकदम थिपकायाव आलासि जानो थांदों ओमफ्राय सेन खाबथालायबावनाय नै थिम्फुआव नुदों लोगोफोर मादैया BMW नि खिथुआव गाखोनानै दादागिरि दुगि देखायलायबावो मालायबा लाजिगौमोन मालायफ्रा खथ' एसि टेसि गाखोयो गैया मादैया जाला बुद्रुद्रु बेफोरावनो गाखोनो मोजां मोनसाबो आरो अलदर लायनो ओंखारदों जोंहा नै बाजैनि बारियाव ला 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 थिपकाय नायगाव जों आलासि जाफैदों नालाय जों अलदरखौ क'क्राझाराव 30 थाखा 40 थाखा मुथा बायनानै जायो आं बाजैनि बारियाव बिना फैसा खानानै लांगोन नै मालाय बिसिना बाजैना नै सिगुनखार बागान नै लोगोफोर जोंहा बाजैनि बागानाव अलदर फै आबौ ओरै देखायफै फिसौफोरसो नङा गोरलै मोनबा माबा जानोबाला माबाया मैथा बिलाइजों अलदर हाजो खर'नि अलदर न' खादा गस्ला ओरै फै आबौ ओरै ओरै थां बिसोरखौ खेब नै बैया बैखौबो खेब नै जोङो जि दामनि बायनानै जायोना नै जोंहा बाजैनि बारियाव मेरला जाबानो मोनो गोरलै गोरलाम बिलाइ मेरला बारा गोरा गोराखौ दाखौसो गोरलै नंगौ गोरायासो जिरनो मोजां जायो गोथावसिन जायोथ' गोरायासो गोथावसिन जायो थाम्फै गोजाथारबा नोंबा हायनो आखाइजों बाजैनि बागान नै अलदरजोब गासिबो बारियानो आयनै बारियानो अलदरजोब बिबाय साला बेखौबो खादो औ बेखौ खा औ थांदो नांला जोंनो मेरला बिलाइ गोरलैखौ मैथाजों जानो मोजांथार बिलाइ गोरलैया गैयानो बारा गैयाबाबो एसे एनैबाबो फांसे फांनै मोनो खोमा हारसिं बिदिया मैथाजों जानो औ मैथाजों आं दाख्लै मैथाजों जादों जि गोथाव जादोंब्रा जोंहाबो जाखांबाय खननै खनथाम गोथाव जायो ओमफ्राय आं मानोसो सानो ओमफ्राय मानानो बुस्थुआनो मैथाखौ बाजै नोंसिना मा गामि खोन्थाथ' जोंना थिपकाय नायगाव बाजैया मेदामसो जोंना मेदामसो जोंना बाजैया ओमफ्राय बाजैमोनाव जोङो अलदर लांफैबाय आरो आलासि जाफैबाय अलदर लांफैबाय जा गिदिर ना अलदरा बिदिनो एरो खारियाव नै बेबो जि गिदिर नै बाजै बेखौ खाबाय खा मद' खादे बिलाइ मद' जोबखाजोब जा मोजां दं नै अलदरा मद' जोब नै कमेन्ट हरदों नालाय माबायदि बे बिफाङा होननानै ओमफ्राय नै अलदर बिफां बियो थिपकाय हाजोआव बिराद दं हाजोथ' नङा हाग्रायाव थिपकाय हाग्रायाव बिराद थायो जानला मानलायाव थाया जों लागो थिपकाय हाग्रायावसो बिराद दं बाजैमोननि गामियाव ओरैबादि मोजांखा बेखौ मोनलाबाया सोब हाग्रायावनो थाया माने थिपकाय हाग्रायाव बिराद दं आरो बेखौ अमाजों नाजों बिराद गोथाव जायो नुदों अलदरा बेसे बुरजा नै बाहायबो अलदर लागाव हेल' लोगोफोर नै आंहा आलासि जाफैदों बाजैनाव ओमफ्राय बैसागुनि जौ बिदै गोजा नै एसे मोनबाय बारा बुरजा लोङा दे मादैया एसेल' लायो ओमफ्राय ओंख्रिया जा बुरजा नै ना बिदै मैथाजों सबायजों दाउजों ओमफ्राय ना बाथोन पापर आरो अमाजों थै अमा बिथै नै जोंना बिदाया फोरोंहरगासिनो आक्रमण होथारसै लोगोफोर आक्रमण मादैया नै बारा होनाङा दे जोंहानि आदैनो बेदरखौ
나야 와 รื่องของdum냥 그러네. 너희는 마트마 모빌랑 그야 뭐 오라이네. 얼마세? 라이 주가. 산치 하이 레그분. 마 이건 차. 안 좋아. 그 차니 그 라팔라. 감자네 그. 그러나. 나요 이제 말라만 짜증내 빠져자등 이보자등 빠지양 크라이등 내 아들만 하래 조조자 라일라가 흐가우신네 이거 그냥 다리 쉬우다. 조자등 수바양 지압이란다 그냥 알았어. 응? 마스크라 베트로 흑고양이라 방어야. 에, 방어는 뭐 방어는. 라세야. 그러나. 이 길이는 뭔데? 저 사고 갔구나. 이거 신나 가고 그냥. bạn luôn làm lên bạn phải sẽ 비라브랑 감자 그렇다. 코멘 코로네. 그냥 라. 이거 라. 잡아. sao vậy? Đi lại, đi lại. 나 타봐 이러래 놓아. 가 điều lý do không phải đâu. 너 청리. Ăn hồi lấy bạn luôn. nơi bị xếp ha. 나 못하지. mình có lạc 하는 거야. 이제 혼자 라바이 나와. 소바이. Ai, Nam à, nước con bà gì à? ta lang đi. Này làm mẹ cháu không có đâu có gì vậy đi xuống được. thủy mà răng. 가마 마마 이런 건데 몰라 가마 알아. 이리 아수 이리. 따바죠 가이나. 가이나니 mwnjabai 아수 이리 비롯 그타오. 회니 마방도 발나. 집파이나이 가와 아수 이리는 비롯 그타오. 마이롱 그단. 따바죠 가이나. 바트로 마서 푸스 마서 가이난 담으는. 그장 뭐 듣고 गोजां बोथोरखौ हराव गायनाय ओमफ्राय दा मोनबाय आरो ओंखाम गोरलै जाफैदों जों लाबोगोन आसला 지우바퀴니 마트. लाजोबो होनबालाय 비싸보다 뭐. नुबाय लोगोफोर फैयै फैनानै लामायाव आरो रिल्स थिल्स माबा माबि खालामजोब्बाय आङो बिसोरखौ थिम्फु दोनना आजादि रिल्स बानायबाय बिस्राबो गारिखौ लाखिलायना होबाय आंखौ रिल्स बानायनो होननानै जि मोजांलै बे लामाया सालबारि सिं सिं मोजां मोनथारो आं ओमफ्राय नै लोगोफोर एक्ट्रेस बादि मोनलायथारदों खोमा गिदिं गिदिं ओमफ्राय गिदिंनायाबो जायाखैबो मुवाखैबो मुगै सुगैनो